जाखांबाय बाजै? जायाखै। मानो? आफा जाखांबासो जागोन। बे आदैखौनो नेबाय थानोसै नोङो। बेजों जेबो थिखोना गैया। माब्लाबा मोखां सुनाय बासियैनो मालायनावबो जानानै फैयो बियो। बेखौ नेनांगौबा नों रसा नांनानैसो थैनांगोन। थेवब्लाबो जाग्रोनो मोजां मोना। बाजै, नोंथ' गोसोखौ मोजां मोनाखै खोमा उदांखौ गोसोखांनानै? नों थानानैलाय मानो गोसोखांनो? नोंथ' दासिमबो गथ' गोरलै बायदिसो। नाथाय बाजै, नोंलाय सिगाङाव मालाथो लोगो मोनफेरा? आं माबायदि? नों दानिफ्राय गासिबो खोनाजोब्बाय आं। नों बायदि बिबोनांखौ बुहुमाव नागिरनानै मोननाय नङा। बाजै, आदाया आंखौ अनसोगारोथ'। बेखायनो बेबायदि बुंदों बियो। थारैनो बुंनो थाङोब्ला बाजै, बेफोरबायदि बिदाखौ साबसे फंबाया मोनो। रोमै, बिहामजोआ माथो दिनै सबाय गोरान एवदोंनो? एवनायावथ' एवदोंमोन, नाथाय गैला, आं जाजोब्बाय। आंनो जानो मोनाखै? माब्रै दानो जोबखो? नै आफा, सबाय गोराना। हर बिहामजो हर। साला थगायसुलाया। सबाय गोरानल' एवदों, लारु सावाखै? सौरायखौ हरनो हायाब्ला आंनो हर। जायोलै जायो। आंनो हर। जायोना? मानो जाया जानांगौ? जायो। जादो जादो, माबा थाब थाब जा। होमबासो बाजैया नोंनो गाबोन फुङाव बयनिख्रुइबो सिगां होफैगोन। इस इस, आदै आदै, आं ओरैनोसो बुंदोंलै आदै। लासै लासै जा। लाबो ओंख्रिया लाबो। ओंख्रियाबो सानफ्रोमबो बे मैथायानोसै। नोंलाय माथो बाजाराव थांबाबो जेबोखौनो लाबो रोङा? सानफ्रोमबोलाय बोरै बायबाय थानोब्रा, नाफोर गुरनो थांनांगौ, मावग्रा दं। सानफ्रोमबो मैथाखौनो जाबाय थानो हायोना? जायाबा माथो मोनजाबाय थाबावनांगौ? आदै ओइ जाबायलै नै। जाबाय। माथो ओंख्रि जाखो? नैलै मैथा गोजासो, सानफ्रोमबो बे मैथा गोजाखौलाय बेसे जानो? खैथांथां। हा नोंहालाय जाखांबाय? आंथ' जाबायमोन जानाया। मा ओंख्रि जाखो? आंनिया माबा खुमब्राजों हांसो। आरो इनिफ्राय बेलाथि बायगनजों ना खमलखार। हाब, बेनासो गोथाव गोथावथारहाय ओंख्रिया। गोथाव गोथाव जाखायो मादै आङो। हा माथो गोथाव गोथाव जानानैबो मानसियानो फुंनोबो रोङा गोरानसोलाय। बाराद्राय जानानै बिदि जालायलांबाय। आरो नाफामबो दंबावोसो। आयै गोथावथारमोनहाय बिदिबालाय। आरो दाख्लै दाउ बिमा गनायानो थैब्रबनानै दाउदै फाजाबो दङ। आदै, मोनबा हिनजाव मोनांसिगौमोनलै आंनो आदै मादै। हिनजाव माने मावा दाङा गोदाव सोराव बेरायथिंबाय थानाय मानसिनिलाय बिदि सोर हिनजाव हरनोब्रा? गोसो होनानै नागिरबाथ' मोनोआनो। मोनो माने आरो मा? रुवाथि माबाफोर खुरमा जायो नामा आदै नोंस्रानि? खुरमा बायदियानोलै, जाहा बे माबा बिलोगोनि फिसाजो जायो। आं दै गांदोलाय नानि। दै लाबो। दैनो। होफै। न' दैया। आंखौ आदा होनदे नानि। जालाय आदै। दे हा बहाथो थांदोंलाय? आंनियालाय आरो मा माबाबाय सासे माबाखौ एप्लिकेसन लिरनो हैनो आङो। नोंथ' आरो बे लिरनायावबो उदायखाया। लिरनोबो रोङा फरायनोबो रोङा। गोदो बिनिखायनो स्कुलफोराव थांनांगौमोनलै। लिरनायालाय माब्रा, फरायनो नागिरब्ला गोदो आफाया खालि नाल' बोननो थिनहरोमोन आंखौ।
ओंखायनो बे ना बेदर जानायनि अयभासाना सानफ्रामबो ना बेदर नङाबानो जाया गोदो नोमफायानो बिदिमोनलै नोंसिना थादोलाय। बिदिनो बंस'आनो बिदि बाजै ओइ बाजै मा लोमजादों नामा देहाखौ मोजां मोनाखै नङा नङा जेबो जायाखै फैदो ओंखाम खुरैनोसै देहाखौ मोजां मोनाखैबा थां उन्दुफिनदो ओंखामखौ जोंनो खुरनानै जानोसै आफा आं मोनसे बाथ्रा बुंगौमोन बुङाय मा बाथ्रा आं मोनब्ला उदांखौ साननैसोनि थाखाय लेंहरथ'गौमोन मोजां खोथा उदांखौ लेंहरनो हाब्लाथ' मोजाङानो जाबायमोन रोमै नों गाबोन थिलाफारायाव थांनानै उदांखौ लानानै फैदो थिलाफारा आदै जेखायालाय मा दाम जेखाया 150 दं मोजां जागोन ना बियो मोजां मोजां हिनजावफ्रासो मिथिगौलै माखौ मोजां होनो माखौ गाज्रि जेखायाथ' होनो मोजांखा बैखौ नायनो र' बैखौ दे नायनो जागोन दे माबायदि बेखौबो नायजागोन दे जेबो नङा ओइ मा जेखाइफोर लाबोदों औ गंब्रै लाबोदोंमोन गंनै जोब्बाय नोंगौ हाब जाबो बुरिया जेखाइ बिदोंलै गंसे लादो अब्लालाय हा गामियावनो लाखिनो हागौमोन माथो मिथिनायबालाय अ आं बेखौ हैनो हागोन दे अ लांफानोसै आं न'आव मा दाम नांगौ 120 होनदोंमोन आं 120 100 थाखा लादो हेद खमद्राय जायोलै नंगौ दे 110 थाखा होनोसै जागोन दे जासिगोन दा नों लांगोन आं दा न'आव हैदो बेखौ नांगौना बेखौ फैसाखौ दा न'आव लांफा दे जागोन दे आं थांदोनि जागोन बे गंसेखौ फाननो हाबानो जासिगोनमोन बारग'लांसिगोन जोलाया ओइलै लांफै आंनिया मोजां हेबथारनाय आंनि आखाइजोंनो मोजां लाङोबा लांथाला आंना बेफोरबायदि जासिलायनाय गैया नांगौबा सिखाव लांथो जानो गैयाब्लाबो फैसा थाखानि एसेबां लब नङाब्रा राननाथ' थैयाखैना हर नोंनो हर आंनिया मोजांथार नै मा मालाय जासिबाय आंनिया मोजांथार आंनियाबो मोजांथार आंनासो मोजांसिन होद आंनिया साबसिन हरदो होमबा नोंनो ओइ उदां मानो सिरि सिरि जाखो दे ना मेथाइ दोंसे खननाय दाख्लैलाय हाबायाव माथो मेथाइ खनसोगारदोंमोन नोंलाय ना हौवा गोदाननि न'आव थांनाय बायदि मोनदों नामा आंनो फोरमायो बै जोमैयानो आंनो खिन्थायो नोंनि बिखा बेसे सुदेम नोंनि गोसो बेसे अनसुलि ओहो आहा
अनलायनायाबो सौहैदों थांखियाव सौहैदों थांखियाव आंनि नोंखौ मोजां मोननाया बिखायावसो थायो दै बुजाना ओहो आहा ला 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 समनि दाहारजों बुखारलांजाना बोथोरनि थिननायजों दावगालांना अननायनि जिन्ज्रिखौ गोरा खालामना गोरबोनि सिमांखौ जाफुंहोना लुलांगोन जोंबो गंसे नखर बे नखरा जों सानैनि दङ जेराव सुखु गोजोन थागोन जेराव उदां रोमै रोमै उदां रोमै रोमै उदां रोमै रोमै आब' आया माब्रै दं? मोजाङैनो दङ। आफायालाय? आफायाबो थिगैनो दं। बिब' बिनानाव गोबालायबाय नाथाय आंजोंलाय माथो बावदों गुमै। दे जागोन दे आब' ओंखाम संग्राया मबेथिं? आं साहा फुदुंहैनो? नाङा नों फुदुंनाङा नै मेंनानै फैबाय जिरायथ'दो आंनो फुदुंहैसै। आं मेङाखै हर आंनो फुदुंहैसै जायगाखौल' खिथादो मबेथिं? नै बिथिंजाय। नुबाय रैमालि मालाय मावथिया मावथिखा फैनाय लोगो लोगोनो खामानिखौ मावबायानो नोंहासो हालावबो थाङा मैयावबो थाङा खालि बेरायथिंनायल'। नोंहालाय मानो हाबबोलायखो? फैनायालाय माथो जाखो? आंनि मुङा रैमालि नोंनियालाय? आंनि मुङा उदां। गाबोन जोंहा सानैजों गामि बेरायनो थांगोन दे। जागोन दे। जाहांलायबाय बिनिया थांनो थां गाबोन फैबा मा जायो? ओइ मेंना फैनायफ्राव थांदो। ओइ मानो बेबायदि बुङो आसुसु मोना होनबा? बियो बिदिनोखा आंखौबाथाय। फैद'। दाद बाजै मानो खोन्थाया नोङो? थाफ्लियाव बुज्रावथारगौमोन आं बेखौ। सौराय देनाया गोथां जानायनि। गाबोन सेंग्राफोर फैब्ला सौराय गोथां जाहादों होननानै सेंग्राफोरजों बासि जानायनि। सोरां गोथांल' सौराय गोथांखौ गाबोन नोंनोनो जमा खालामनानै होजोबगोन आङो। उदां दोनथ'दो थां साहा फुदुंहैग्रोदो। र' नोंखौ गाबोन फुङावसो मोनगोन आं नोंखौ मोसौ थुखैनो सिखारनो रोंना रोङा?
गामोननि थाखाय गासिबो जगारखौ मोनजोबखाजोब्बाय रोमै गासिखौबो लाबोजोबखाबायलै आदा गुमै साहा लोंगोरदो आब' साया नोंहाबो लोंखादो मा जाखो दिनै मानो एसेबां मिनिखो सोरसिमानि सिख्लाजों बेरायफुंजानो देलना फैखो गावनो मिथिलायै आइनियाव नायलाय बाजै उदाङा बहा दं उदाङा दहायनो लोगोफोरजों बैसागो मोसानो ओंखारलांबाय दा बिबारिमोन न'आवसो दंहैयो जानांगौ बिबारिमोननि न'आव
जेसेबां गोसो एसेबां बिलिर दा उनावसो मिथिगोन नोङो दानिया बुंदो माखौ खोन्थानो होनामोन ओइ गोदान बोसोरनि खेबसेथ' खावलायाव बिलिरलां नोंहानो आखाइ फारनै दंखायो गोसो बादि बिलिरनानै ला जेसेबां गोसो एसेबांनो थोद बेवहायसो दङ र' Riu sifu ngasu hai adar riu sifu ngasu hai adar mai riu sifu ngasu रोमै हारसिं बहा थांब्रा सेंग्राफोरजों बैसागु मोसानो थांला नामा थांगोन ओइ रलाय नों उदांखौ नुदों नामालै औ दानिसो बैथिं थांनाय नुदों आं आदै मैथानि न'आव दंहैयो जानांगौ थुदो थांनोब्ला आंबो बेनावनो थांगासिनो दङ नंगौ नामा थु बिदिब्ला मैया गथ'आ जथाखौनो लाना फैनायाबोलै बेखौनो लायना दिनै रोमैखौ हांगारजों दारि फुननानै फैदों आयु बाजै हनै मानसियाबो फैगौ बाजै आंखौ बेयाव दं होननानै दाखिथाथारदे नों बेयावनो थाथ' आं सोंनानै फैनि थांदो बाजै नोंसिनाव उदां फैदोंमोन नामा औ फैदों बेयावनो दङ नांगौमोन नामा फै बेलायथो रायलायदो आबै नोंखौ सोरबा लोगो हमनो फैदों आंसो आबै रोमै रोमै जिउ गोलाव जाथों फिसौ जायखौ नागिरदों बेखौनो मोनथारथों ओइ रोमै बेवहायनो दङ उदाङा लोगो हमदोना फाग्लिफ्रा मिनिबावदोंसो ओरैनोबा रागा जोंनानै थांबाय लोगो मोनबाय गैयालै बाजैयाथ' हरदोंसो थ'
खोला गान फब जोंखौबै देलाय मालाय सफैलायबाय बारदै खोला गान फब जोंखौबै देलाय मालाय सफैलायबाय बाजै नोंनि नोंना नावखौ जोंनो हरदों नै बाजै नोंनि नोंना नावा जोंनो बिलाइ फाग्लिया गुफुर गावदां हायलोलो बिखा फांदां जानजि सेरे रे गन्थं जंजि जित आदैया औवा मेवाइ खानाय गदां गदां नायनो मोजां लानानै बैसागु बोथोरखौ साखि दोनगोन जोंबो गोसोनि थफ्लाखौ बुफ्रुयोब्ला दोनखारलांनो बोला माबार थौदो खारसन हैनो बोला दाबो खारसन दानो खारसन लै आगैमोन दानो खारसन सान हाबनायजों सफैनाय खारसन लै आगैमोन दानो खारसन सान हाबनायजों सफैनायजों बिदि नङा आदामोन बिदि नङा आइ आफाया रागा जोंगोन दानो खारसन लै आगैमोन दानो खारसन सान हाबनायजों सफैनायजों दानालाय बैसागु
बैसागु बैसागु बैसागु लागाव दासो मोनदों दासो मोनदों दहाय फुंनिफ्रायनो नोंखौ नागिरगासिनोसो दंमोन आं मिथिबाय दहाय फुङाव आंखौ दारि आखिनायनि दाया दानालाय आं खनले खनले दुगैनो बायो बेफोर मैलाखौ मानो फुननांगौ नोङो बे हाद्रिखौ मानो फुननांगौ नोङो दुगैखांनायखौ नुखायाखै लेथ्रा पेथ्रा जावलियाफ्रा बाजै गामसा हरलाय ओइ नोंखौ हगोन ना हरा ओइ हगोन ना हरा आब' नायना बे आंखौ जंखायबाय थायो दुगैखांनानैनो जावलियाफ्रा थां रोबाय दुगैहैदो न' थांदो नोंहाबो दुगैफिनदो दख'ना मानि गासिबो हाद्रि नांजोबबाय न' हर ओइ उदां गामिनि बयजोंबो बैसागु मोसाबोबाय नाथाय नोङो आंजों खनसेबो मोसायासै माथो बिबोनांजों बिगुमायासो सिगां बैसागु मोसानायनि मोनथाय दङ मिथिबाय थुदोना गुमै होमबालाय मोसाहैफिनसै दिनैलाय मानो मोसाबावनो नोंहा मोसायै मेंबोखाबाय गुबै मोसानाया गाबोनसो थांदो दुगैखां लोबखां आंखौ एदावबावो बैसागु बोथोराव नोंखौ खेबसे जंखायनो मोनाब्ला बैसागु बोथोरखौलाय मानो आं मोनसे बाथ्रा बुंनि हा आंलाय नोंनि सोर जाखो रावबो मिथिस्लाबै सिरि माबा मोनसे सोदोबा सानैनिबो गोरबोआव जायगा लाबाय नोंनो बुंदो बे सोदोबखौ मा बुङो आं बुंनो बेखौ नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ बे सोदोबखौ बुंबावनो मानोथो गोनांथि उदां बैसागु बायखांनाय लोगो लोगो जेरैबो सिरि सिराय निजोम जालांजोब्बायब्रा माथो आदै मोनसे बाथ्रा सोंनो आङो आदै न'खराव माबोरै सोलिगासिनो दं नों नोजोर लाखिदों ना लाखियाखै मा जादों मा अजाया नोंसिनाव उदांखौ अराय समनि थाखाय दोनहरखाबाय नामा बेफोरनि थाखाय नोंहा मानो खर' सानांगौ जाखो र' दसे सिरि थाथ' रैमालि उदाङा नोंखौ माबा बुंदों बुंनायाथ' जेबो बुङाखै आदै अब्लाबो बयबो मिथिगौ बाजैयाबो गथ' जोनोम होखांबाय बैसागुआवबो बायनानै थांबाय जायनि थाखाय जेरै लाबोजादोंमोन हायोब्ला थाबैनो न'आव थिनहरफिननायानो हामसिगोन नामा
सिनायथि हिसाबै मन्दिराव फैबा माबा मोनसे लांनांगौ। ओइ उदां, मानो थांफिनखो? माखौथो नायबाय थायामोन? लाफैदो ना। ओहो नायाखै, जेबो नाङा। थ'थ' थांसै। बिदिब्ला आं बासिनायखौनो बुंबायना आं। बुंबायना आं, लाफैदोल'। बासिदो, माखौ लायो? बे गोजाया माबायदि जागोन? गानग्रायाथ' नोंसोना, आंथ' गाना। समायगोन? लादो। बेखौनो ना? उदां, फोथाखौबो लादो ना। जोबोद समायना नुगोन नोंखौ फोथा थुबा। नांथ'ला, आं फोथाखौनो लाखाया। आसाननि रां आरो 5 रां। बेलाय बेसेबां? आसाननि बेसेना 25 रां। माबायदि नुदों? जोबोद समायना नुदों। दानिया नैबेखौ खाफालाव सिथाबदो। मा बियो? फोथा। ओहो नाङा, बुंबायना आङो फोथाखौनो लाफेरा। सानसे माब्लाबाथ' लाखानांखागोन। बोरो आं सिथाबना होनि, आंबो नायनायनि। आहा, दासो जोबोद समायना नुथारदों। समायदोंना समायाखै? आंलाय माबोरैथो नुनांगौ? आंनि मेगनाव नायदो। नोंनि मेगनावथ' अरायसम नुबाय थाखायो। माखौ? जायखौ नोंनि गोसो मेगनानो मिथिखागौ। आंनि गोसोआवथ' जेरावबो जेरैबो खालि उदां आरो उदां। जाबाय, हामबायसै। गोसोनि बाथ्राखौ गोसोआवनो दोन। जेब्ला सम जायो अब्ला फोरमायनानै हो। आरोबाव सानैजों सिगां जिरायोब्ला साबसिन नुबावगोन। बाबू सोना राजा सोना दू बाबू दू बाबू ओ सोना दू गथ'आ उन्दुलांनो नागिरनायखौ मानो दावराव खालामफैनांगौ? आदै, सानजौफुनि ओंखामखौ मानो जायाखै नोङो? आरो मा बुंबावनो, मेरगानि न'आव थांबाय, ओंखाम जाखि जा होनबाय।
हा जानानैसो फैनो मोनबाय आङो बा बा मेरगानि हिन्जावनि ओंख्रि संनाय मा एसे गोथाव संदों बियो उदां फिसा थां दैखौनो गिलाससे लायदो थां दैखौनो लोंसै आङो दै लोंनो लायनि आफा ओइ आबौ बोलो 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 बारा उन्दुनाङालै आबौ थाब देरनांगौ बोलो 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 आबौ दैया लाबो दैया लाबो राजा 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 आबौ राजा राजा सना माइनाव आंबो दै लोंगौमोन दहायनिफ्राय बुंनो हायामोन मा मिन्थिया गाव गावबागाव थांनानै लोंहै बिनन्द औ आदै जोंनि गासिबो खामानिया गोजोनै जानानै फैजोबबाय उदांखौबो न'आव थिनहरफिननांसिगौनि सम जाबाय अजा बिथाङा जोबोद मोजां मानसि बिथाङा माब्लाबाबो जेबो बुंखानाय नङा गावसाबो न'आव उसुबिदाबो जानो हागौ रोमैया दुखु मोननो हागौ नाथाय उदांखौबोथ' गुबुननि बुंनानै होननो हाया बिबो न'खरनिनो सासे गाबोन मंगलबार गोथार सान गाबोननो उदांखौ थांहोनांसिगोन रोमैयानो दोननानै फैथोंसै मा जाखो मानो सिरि सिरि थारैनो मा जामारदों नों बुंना फंसेबो जेबो बुंला नामा थांनो ओंखारखानाय मानसिनि सिगाङाव बुंनाय बुङै ओइ मानो बेबायदि बाथ्रा बुङो नों आं न'आव फैफिननो मोनलामोन नामा आं न'आव फैमालाय माथो जानो आंनि गोसोआथ' नोंनि खाथियावनो दङ ना आरोबाव मोजां मोनबावाखिसै मोजां मोजां बाथ्रा रायलायबानो मोजां मोनगोन एसेबां दिन सानैजों गोबां बाथ्रा रायलायबाय गोसोखांबानो गोसोआ रंजाखाङो जेब्ला बैसागु बोथोरा सफैफिनगोन अब्लासो नोंखौ लांनो मोनफिनसिगोन नङासै बै बिफांखौ नाहर बयबो बुङोदि बे बिफांखौ खुलुमनानै जाय जेखौ बियो गोसोनि साननाया जाफुङोनो नोंबो मोनसे माबा बिनानै लादोना आं माखौ बिनांगौ आरो सोरनि थाखाय नोंनि थाखाय आरो सोरनि थाखाय जानो नंगौ हे गसाइ उदाङा गोसोजों जायखौ जाफुंजानो हास्थायदों बेखौनो जाफुंहो गसाइ आं नोंखौ अराय सम खुलुमबाय थागोन थाद गसाइनि खाथियाव बेबायदि बियो नामा हारे माथो जाखो नोंनि साननाया जाफुंब्लानो आंनि साननायाबोथ' जाफुंगोन फागुना जेबोला हायना सारफाव
आखाइ फाय खनहरगोन गोसो आंनि नागिरगोन नोंखौ बै समाव गोसो आंनि नागिरगोन नोंखौ बै समाव फागुना जेबोला फागुना जेबोला गोसोनि बोहैथि मिजिङा उरायदों अख्राङाव थुला जोमै बायदि गाब गैयै बे बारा मेगननि आन्दोआव बारदों खोलो खोलो आलो गोजोनै दाउसिन दाउला मेथाइ खनला गोसोआ रंजाखाङो आमाय जुमाय गेलेबायो गोसोआ आंनि नोंजों फागुना जेबोला हायना सारफाव सारफाव आखाइ फाय खनहरगोन गोसो आंनि नागिरगोन नोंखौ बै समाव गोसो आंनि नागिरगोन नोंखौ बै समाव जोमैया होदावरि बिरबोनानै हाजोनि बिखायाव गोबा फैदों निजोम दैमा दैसा लैथोनि मिजिंजों मोनगोन मोना जागोन जाया सोंथिया जावले फैयो रोमै रोमै नुथायफोरजों गोसोआ गोमोहाबो फागुना जेबोला हायना सारफाव सारफाव आखाइ फाय खनहरगोन गोसो आंनि बिरलांगोन नोंनि फागुना जेबोला हायना सारफाव सारफाव आखाइ फाय खनहरगोन गोसो आंनि नागिरगोन नोंखौ बै समाव गोसो आंनि नागिरगोन नोंखौ बै समाव फागुना जेबोला फागुना जेबोला आयै हामबाय दे फिसा जावैसो आंहा फिसौनि मोखांखौ माब्ला नुहैबावनो दे जेब्ला सम मोनो अब्लानो नायहैदो जोंलाय बहा थांनो सम मोनबावनोसै सोदोमस्रिया साननैसो न'आव थाफैथोंसै खिन्थाहैदे जावैसो दे जागोन दे आयै आं खोन्थाहैगोन फिसा आरो नोंबो सम सम फैबाय था होमब्लासो जोंनि मोजां गाज्रिनि खबरखौ मोनबाय थागोन जागोन दे आं सम सम फैबाय थागोन थांनोसै नोंनि जिउआ गोलाव जाथों फिसा
माब्ला फैफिनबावनो नों? बेखौलाय माब्रैथो बुंनो? जों दाउसिन जानायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन नङासै? गोसो जाबानो थांलाय फैलाय खालामनो हागौमोन। दसेनो थिलाफारा, दसेनो दाउलिगुरि, सानैबो स्रें स्रें गोसो जानाय बायदि बिरथिंबायनो हागौमोन। नाथाय गोसोजोंल' बिरथिंनानै गोजोननाय नङालाय। रावबो गैया नामाब्रा? अय आदै मादै आदै माथो आदासोलाय? गथा माहाजोना गैया? नोंसानि माहाजोना हाथायाव थांदों। गैया? रावबो गैथारा? गैया। दाहोनाफ्राबो गैया? गैया। फैनाय नानि खाथियाव फै। मा आदा? आयौ आदाया माथो दिनै ससमा गानबोलायदों? ससमा हमनाया? सिख्लाफोरखौ मेगन गोजायै नायनो लाजियो आं नानि। ओंखायनो दिनै नोंखौ मोजाङै नायना लानो होनना ससमा गोसोम गानना फैदों आं। रावबो गैमारा? थां दै लाना फै। दैलाय थां। दाहोनाफ्राबो सानै गाहाम। सुवादफ्रा लाबो। लाजिनाङा दे नानि, आदासो जागोन आंखौ। दाहोनाफ्रालाय बाव थांदों? दुब्लियावसो थांदों। दुब्लियाव थांदों? औ। सोरबा सासेया एदावो नामा नोंखौ दाहोनाफ्रा? औ एदावो सासेया। माहाजोनाबो एदावो नामा गथाया? एदावा। एदावा? अह एदाव होनबा लागायसिगौसोमोन आंनिहा। माबा नोंसानि दाहोनाफ्राबो उन्दुयो? बैयावनो उन्दुयो नामा? बै रुमावनो उन्दुयो बिसोरो। बेयावनो उन्दुयो? दाखालि आंनिफ्राय गस्ला गांसे लाबोदोंमोन, बायनोबो हाया नङाना बिसोरो। दा मालायनि न'आव बोरै हारसिं हाबना लायनो आं? फैनानै लाना फैनि दे। सोदोमस्रि, गथ'आलाय मानो गाबबाय थाखो? जानो मिथिया, दहायनिफ्रायनो गाबगासिनो दं। मा जादोंथाय? बिमाया मिथियाबालाय सोरथो मिथिनांगौ? हरलाय आं लानोसै। बाजै, गथ'आ मानो एसेबां गाबखो? मा जादों? मा जादोंथाय जेबो मिथिया। हनै आलियाबो बिदि गाबबाय थाखो? बाजै, गथ'आ मानो एसेबां गाबदों? जानो हागौ देहाया मोजां नङा। जानो आरो मानो एसेबां गाबखोथाय? बाजै, मोनसे खामानि मावजाया होमबा? थिलाफाराव थांनानै बिहावसो अजानिफ्राय मुलि लानानै फैनो। मुलिखौनो लायनांसिगोनसो नामा? आरे बबाव मुलि लायनो? गथ'फ्रा बिदिनो सम सम गाबखायो। खोनाबाय, गथ'आ गाबगासिनो दङ। गथ'नि देहाया बारा मोजां नङा, बिनिखायनो गाबबाय थादों। नुबाय आदा, आदाया खोथाखौनो एसेबो बुजिथारा। आं गासिबो मिथिखाजोबगौ, नों एसे बुजिना? गथ'खौ बामनानै बुरखायबाल' जाया, ओरै सोमावनांगौ। लाबो आं बुरखायनानै खोन्थानि, दानो सिरि थागोन बे। आबौ नुबाय, सिरि थाबायना दाना। आबौ
आबौ सना दु दिनैसो आंखौ गोसोखांनो सम मोनबाय आंनि गोसोआथ' नोंखौनो अरायसम गोसोखांबाय थायो सान हर जानाय लोंनाय उन्दुनाय आंखि माब्लाबा दान्दिसे बावगारनो हादों नोंखौ बिदिब्ला दिनैसो मानो गोसोखांखो सानफ्रामबो नोंखौ लामा नायै नायै मेगनासो रुबायलाङो आंनि गोसोआदि बेसेबां उदां आंलाय माथो खालामबावनो गोसो जाब्लाबो फैनो खाबुखौनो मोना दानिया आदैयाबो लोमजाथारला थगायफ्लानानै फैनो थारैनो उदां नों फैनायनिफ्रायनो दान्दिसेबो न'आव थानो गोसोआनो जालिया आंना गोसो जायो नोंखौ दानो न'आव लानानै थांफिननो थांफिननो ना बिदिबालाय माब्रै बेम पार्टि दामनानै गोसो जायो माखौ ओइ उदां हाय खानाय खानै माखौ गोसोखांबाय थादों दानिया नों गामियाव ओंखारनोबो गारबाय मा जादों नोंहा जेबो जायाखै ओरैनोसो ओइ आं नोंजों रायलायगासिनो आरो नों गुबुनथिंजायसो नोजोर होगासिनो मिथिबाय आं ओरैनोसो लामा नायबाय थादों मा दिनै सोरबा राजकुमार फैनांगौ नामा गैयाहाय मा सोर फैनो लामाथिं नायब्लानो सोरबा फैनांगौ थायो नामा फाग्लिलाय नोंनि थांनांगौ लामाखौ नायबाय थादों खोनाबाय जेब्ला सैथोआ नुजागोन अब्लासो बयबो मिथिजोबगोन नों रोमै फैगोन लामाखौनो नायगासिनो दं लामा नायै नायै मेगना रुबायलायबाय लामा दथायाव आङो नङाहाय मा नै नों नङा होनबालाय मा जानो उदां बयबो मिथिखागौ दावलिगुरियाव नोंदि रोमैजों बेसेबां बैसागो मोसानानै फैदों हारे माथो लाजिफ्लानो सोलोंबावबायसो नोंलाय रोमै ओइ रोमै मेगना फारसेयाव गोसोआ दाबसेयाव नायब्लाबो नुवा गाबज्रिबाबो खोनाया ओइ रोमै सोरखौथो एसेबां गोसोखांहाबखो नङा आं रावखौबो गोसोखाङाखै माखौथो सानहाबबाय थायामोन आं नोंखौनो गोसोखांबाय थादोंमोन नंगौ नंगौ फैलाय नों बेयाव दसे जिरायथ'लाय मेगना मोसेबथ'लाय आं दानो फैफिनगोन दे नों दसे बेयावनो जिरायबाय थाथ' ओइ उदां
उदां जावसो रोमै मानो सिजोबखो बे अखायाव मानो फैनांगौ जाखो अखा दैयाव गालिनानै गोलैदों न'निफ्राय ओंखारनाय समाव अखायानो हायाखैमोन आच्छी ची जावसो नोंथ' गम मोनबाय ओइ बिमा बिमा नै आरे जावसो रोमै नों बेनो थाबैनो जि गोरान गानसांनानै होदो आरो बिनि सि गिसिखौ फोराननानै दोनहैदो साहा गुदुं गुदुं फुदुंनानै बिनो लोंहोफैदो आं मुलि देना लायनि फै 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 जावसो जिया गानस्लाय फैदो फैदो आंबार नैबे मुलिया जाग्रोदो फिसा जागोन जावसो फिथाया जादो जागोन उदां सावनाय जोंहा उदाङा सिगां जेबोखौनो मावनो रोङामोन बै नोंसिनाव साननैसो थाहैनायावनो गोबां माबा माबि सोलोंनानै फैथारबाय बियो माबादि जादों फिथाया गोथाव बिराद गोथाव मा बुंबावनो जावैसो उदाङाथ' नोंसिनि न'निफ्राय फैनायनि उननिफ्रायनो जानायनि लोंनायनि उन्दुनायनि खालि नोंनि बाथ्राखौल' रायखांबाय थायो जावसो रोमै हा दासान्दि न'खरावलाय माब्रैथो दङ न'खरावथ' जेबो जायाखै अ उदाङालाय दासिमबो नुजाफैयाखै माथो बे दाखालिनो बिमानि फागुनिनि हाबायाव थांदों हरनियानो जाहैबाय दिनै फैनायनि बाथ्रामोन नाथाय बेबायदि अखा हाहां हाहां बोथोराव माब्रै फैनो हाबावनो ए नों दिनै हर थालांदो जावैसो बेबायदि अखा हाहां बोथोराव माब्रै थांबावनो दानो अखाबो हानो हागौ हनै दानबा हाहां हाहां जाबायानोबा जिनो थानानैलाय मा मुलाम्फा दंसै मा होनदों ए नङा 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 अखा हागाबानो आं थांफिनगोन दिनै हरसेखौ थालांदो जावैसो नोंनि गोसो फिसा आयै आं माब्लाबा फैफिनोब्ला हर थालांफिनसिगोन दिनै हर थालांला आंनि गस्ला गामसाखौल' आइया लायफिनदो जागोन दे नोंनि गोसोसै आरो खनसे जानायनि थाखाय मुलिखौ लानानै थांफाखा न'आव जाहै जागोन आफा हा रोमै नों माब्ला फैया आं फैनाया गोबाव जाबाय आंखौ रागा जोंदों मोनदोंमोन नाथाय दा नंला जायखौ नायनो लुबैनानै फैदोंमोन बेखौनो नुबाय थ'दोना न'आव दसे जिरायहैफिनसै न'आव थांबाय थाथ'ला बेयावनो जिरायनानै रायलायदिनि फैदो बुंदो नों बुंग्रोदो आब'आ माबोरै दं मोजाङैनो दं बाबुआ बाबुआबो मोजाङैनो दङ ओइ मा माबा बुंबावदो ना गोसोआ जेब्ला गोबां खुसि जायो गोबां सानो खुगानिफ्राय रावानो ओंखारा
रायलायनायनिख्रुइ नायलायनानै थानोसो मोजांसिन मोनो। नंगौ? आं थांसै दे। ओइ बबेयाव थाङामोन? हो आदा आं माबा अखा हादोंमोन नालाय बिनिखायनो। अखा? बेयावलाय बबेयाव अखा हाखो? औ अखा जायगा जायगा हादों। हा गामिनिफ्राय गोजानाव थांदों नालाय आङो। जों बयबो जिंगासो जाबायमोन नों बबेयाव थांदों होननानै। नोमबाजैयाथ' उसुखुथु थानोनो हाथाराखैमोन। रैमालियाबो मा बाथ्रा बुंलांखो बायदिसिना बाथ्रासो बुंलांबाय। है आदा नोंबो नोंसैलै बे रैमालिनि बाथ्राखौनो फोथायदों। बियो बेबायदिनोखासै। आं बियो जानला मोनला खोथा बुंनायखायसो आं बिखौ फज'नानै गुबुनाव ओंखारलांदों। दे जाबाय दे जिया गानस्लाय दे थ'दो ओंखाम जानोसै। जागोन। रोमै मन्दिरनि प्रसाद न' जाग्रोदो। रोमै आंखौनो गाबोन थिलाफारासिम दोनलांनो हागोन? थिलाफारा? मानो हाया जानो बाजै? हागोन हाथारगोन। दिनैनो थांसै नामा? नाङाहाय मा दिनै? आं न'खरनि बयखौबो नायनो गोसो जादों। आरो नों बुंदोंमोन ना आइयाबो गथ'नि मोखांखौ जोबोद नायनो गोसो जादों। जागोन दे बाजै। जारौ सिला सिबदों? औ। माहाजोना दङ? गैया। गैया? माबा नानि आंथ' खोन्थानो गोसो गैयामोन खिन्थु नोंखौ अनखांखां मोननानैसो खोन्थानो सानबाय आङो। नोंस्रा माहाजोन बे गथाया सभाब सरित्रफ्रा बारा मोजां नङा। नोंसोरथ' जेबो मिथिया? आंथ' जेबो मिथिया। मिथिखानाय नङा। थांनाय मेसेङाव थानाय रुवाथिजोंबो दुरनाम जादों। गोदोनिफ्रायनो बेहा बेबायदि बरनाम दंखाबाय दङ। आरो गलांनोसै समाव दरमाहाफोरखौबो खम खम हरो। रावबो थाया बिसोरनाव नोंथ' मिथिया? आरो मा नोंसोरनोथ' सामफ्रामबो माबा मैथा गोजा भिन्दि गोजा दालि गोजाल' जाहोबाय थायो। गावस्रा मोनायाव माहाजोन बोराय बुरै सानैजों दाउ बेदर अमा बेदर ना फ्राय एवखां जाबाय थायो। नोंसोरथ' मिथिया? जों जेबो मिथिया आदा। मिथिया? दालाय थानो गोसो दंना गैया नोंलाय? आं थानो गोसो गैला। थानोबो नाङा मालाबा दिगदारसो जागोन। थांदो। आं दिनैनो दानो थांसै होमबालाय। थां। साला गथा माहाजोन। ओइ बाजै गासिबो थियारि जाजोब्बाय ना? ओइ बाजै फै आव आबैनाव थांसै जोंहा आबैनाव थांसै। थांनोसै आफा। जै जाथों फिसा मोजाङै मोजां सहैथों। आंनि खुलुमनायखौ अजा आदानो खोन्थाहैथां। जागोन दे आफा। आबौनाव थांसै जोंहा आबौनाव ना आबैनाव।
ना आबैनाव थांसै ना उर थांनोथ' ओंखारबायानो सानबेसे थाहैगोन एसेबां गोबावनि उनाव न'आव थांनो ओंखारदों साननैसोआथ' थाहैखानांगोनानो नाथाय आं बेवहाय नोंखौ गारनानै आं बोरै थानो आं हारसिं थानो हानाय नङा ओंखारबायानो थांसै आबै दे मोजाङै मोजां सहैथों मोजाङै थांदो ओं उदांखौ गोसोखांबाय थादों होननानै खिन्थाहै जागोन दे जागोनलै आबै जागोन बाजैया फैदो, मावब्लाबो फै। आं खोन्थाहैथारगोन जोंहा सोदोमस्रि फैगोन दिनै फिसौखौ जि दे, गोबाव दे, नुवाखै आं जोंबो दिनैसो नुसिगोन नुसिगोन आइ आइ आबो फैदों आयै फैबायानो हनै आयै राजा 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 बबो बबो फै आबो फै जिरायथ' आबै आबैमोनाव फैदों ना हामबाय दे आइ नोंसोर दाहाय मामनार चुना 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 राजा आबै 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 आं बुंदोंमोन ना आयै बाबुआ जोबोद समायना होननानै आबौआ देरथारबाय दिनैसो फैबाय नों आबौ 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 थांनाय उदां थांनाय ओइ जावैसोआ दै गांदों खोमा थांनाय होफैनाय थां थां आबैना फैदों ना आबौ आबौ राजा राजा चुना थांदो जाबाय हगार थांदो उदां रोमैनो न' सिङाव जि गानस्लायनो हैदो उदां मा जाखो मा नों आंखौ गाज्रि मोनदों जोङाखै नोंखौ मानो रागा जोंनांगौ बिदिब्ला मानोथो आंजों एरा एरा खालामदों मा नों मैया आं बुंनायखौ गाज्रि मोनदों गुबुनफोरजों बयजोंबो रायज्लायदों खुसि खुसिनो मिनिलायदों नों नाथाय आंजों नोंलाय माथो आंनि मोखांथिनो नायाखै बुंबायना जेबो गाज्रि मोनाखै बिदिब्ला माखौथो सिगाङावथ' नों लाजियामोन माथो रायज्लायो एदावलायो जंखायलायोमोन सिगांनि बाथ्राया गुबुनमोन बिदिया दा आंजों जानाय नंला मानो बुंबायना आंजों जानाय नंला दानिया खनले खनले रायज्लायनायाबो लोगो हमनायाबो जानाय नंला बिदिब्ला गोसोखौ माबोरैथो हमथानो गोसोखौ दानिया हमथानांगोन ओइ उदां रोमै सानैजों मा रायज्लायखोमाबाय थादों आंनोबो खिन्थादो ना नोंसिनि गोसोनि साननायखौ मा जादों नङा बाजै जेबो जायाखै जागोन दे नोंसोर दा खिन्था आं दिनैसो मिथिबाय उदां फैनायनि उनाव मानो हारसिं सिरि सिरि थाग्रा जायामोन सिलाफारायाव मानो फैबाय थानो नागिरोमोन उदांखौ लोगो हमनो थाखायनो नङासै ओइ बबेयाव खारलांनो नागिरदों बुं नों रोमैखौ मोजां मोनो रोमैखौ हाबा खालामगोन बाजै बियो आंखौ जोबोद मोजां मोनो आंबो बाजै नों जोंखौ हाबा खालामनानै होयोब्ला
जिउ मोनसेखौ नोंनि आथिंखौनो सुना होबाय थागोन आङो जागोन आं न'आव थांनानैनो नोंदानो गासिबो बाथ्राखौ खिथाहैजोबगोन आरो आफाखौ बुंनानै नोंसिनि हाबाखौ थाबैनो खालामनानै होगोन दानिया खुसि जाबायथ' ओइ बबाव थांनो आरो लाजिबावगोन मानो दासिमबो लाजिनाया खाराखै दानिया बांसिनसो लाजिबावगोनसो नों आंनि खाथियाव खनले फैनो नांला दानिया बांसिनसो फैग्रा जाबावनोसै आङो मानो फैनो मोनला फैगोन मोनला होनदों आं फैगोन होनदों आरो नों फैथारोब्लाबो आंनि मोनसे खोथा खोनासंग्रोनांगोन अब्लासो नों फैनो मोनगोन जेब्ला नों फैगोन हौवा गोदान जानानै बैराथि लाखानानैसो फै जागोन बैराथिखौनो लानानै फैगोन आङो आदै आं मोनसे बाथ्रा बुङोमोन बुं मा बाथ्रा देग्लाय रोमैखौ हाबा होयोबालाय माबादि जागोन आरे बेथ' जोबोद मोजां बाथ्रा नोंथ' आंनि खुगानि रावखौनो सेनानै बुंबाय आंबो बेखौनो सानबाय थादोंमोन रोमैनि थाखाय रैमालिखौ लाबोबालाय माबादि जागोन आदै जोबोर मोजां रैमालियाथ' जोबोर मोजां गथ' रैमालियाथ' नायनोबो मोजां लेखा फरायाबोथ' एसे एनै रोंखागौ जोंनि रोमैजोंबोथ' गुलिखा गाबोन समफोरनो रायलायहैबा माबादि जागोन आदै मानो गाबोन समफोर नै दानो थांनोसै फान्थाया आरे रैमालि नों बबेनिफ्राय आरो मानोथो एसेबां हाखुर रोमै जोबोद मोजां खौरां मा मोजां खौरां मा मोजां खौरां हाबानि हाबा सोरनि हाबा आंनि नोंनि बेबायदिबाथ' जोबोद मोजां खोथा आं मिथिगौ रोमै नों हाबानि खोथाखौ खोनाब्लानो जोबोद खुसि मोनगोन होननानै आंबो दिनै जोबोद खुसि दहाय फुङावनो नोंसिनि आदैया जोंनाव फैनानै गासिबो बाथ्राखौ रायलायजोब्बाय आरो हाबानि दिनखौबो थिक खालामबाय रैमालि नों बेफोरखौ मा बुंनो नागिरदों आं नंगौखौनो बुंदों थारमाने आंनि हाबाया नोंजों नङाबा सोरजोंथो नङा रैमालि आंनि हाबाया नोंजों जानो हाया मानो जानो हाया आंजों खोनासं रैमालि खोनासं आं सिगाङावनो नों आंनि सोंनायनि फिनखौ होग्रो मा आं इसिबां गाज्रि हिन्जाव नामा बुं मा गैया आंहा बाथ्राया बेबायदि नङा रैमालि नोंथ' जोबोद मोजां सिख्ला जोंनि गामिनिनो सिख्ला उन्दै समनिफ्रायनो नुलायदों गेलेदों नांलायदों खमलायदों नाथाय आं नोंखौ बैबादि नोजोरजों माब्लाबाबो नायफेराखै गोसोखौ सानै साथामनो होजाया गोसोआ मोनसेल' रैमालि आं उदांनो खोथा होखाबाय रैमालि बादा होआबालाय माथोहाय थेवबोहाय गोसोआव खम दुखु मोनदोंना बियो बाराद्राय हौवाफोरखौ लाइ होजाया बांद्राय लाइ होबा लाफासो खानो नागिरो ओइ नोंसोर स्र' मा रायखोमाबाय थादों ना सोरखौबा गोसो थोखोमा बावलायबाय नामा ओइ अनजालि नांगौबा बुं नोंखौबो सोरजोंबा रायलायनानै होनोसां आब' दाउलिगुरिनि सोरबा सेंग्राजों अनजालिखौबो सोरजोंबा रायलायनानै होदो ना जयैनो रायजो जायजोबसै जागोन दे रायलायनानै होनसां दिनै बाबा फैगोन जोंहा न'आव थांसै ना थांनोसै ना राजा
दिनै बावहैगोन ना नोंस्रा दिनै बावहैगोन मानो गाबदों नोङो गाबनाङा आल्लाला गाबा न'आव थांसै न'आव सिबाय दाखि नोंखौ इसेल' गोसोखांदोंहाय बियो उसुखुथु मोथोनो गोसोखांथों उसुखुथुनो होनबासो गोसोथोलायनाया गोदै जालायो लहा बायदिहाय नोंनि गोसोआ सम सम बिदिनो जानांगौहाय गोसोआ होनबासो अनलायनाया थाबाय थायो मा आफा नै बाबुखौ लाखिथ'दो आं दुब्लियाव गाबहैनानै फैनि सना आबौ फै आबौ सना फै आबौ सना आबौ सना गोलैगोन मोजाङै बोथोरफ्रा बारा थिग नङा एसे सोरां बारां होनानै फै दे आबौ बाजै बोथोराबो बारा मोजां नङा नों बारा गोबाव दा खालामसै एसे थाबनो थांदो मिथिबाय उदां थांनायनि उनाव रोमैया मानो हारसिं सिरि थाग्रा जायामोन थिलाफारियाव मानो थांबाय थानो नागिरोमोन बियो उदांखौ लोगो हमनो थाखायसो थाङोमोन नंगौ नामा रोमैया उदांखौ जोबोद मोजां मोनो आरो उदाङाबो दाबायदियाव रोमैनो उदांखौ लाबोयोब्ला नों मा सानो रोमैनि थाखाय उदांखौ लाबोयोबालाय नोंलाय माथो सानो आं बिसोरनो खोथा होखाबाय नों गनायोबानो आं आफाजों रायज्लायनानै बिसोरनि हाबाखौ खालामनानै होगोन नों गनायोबालाय आंलाय माथो बुंनो आफाजों रायज्लायनानै बिसोर सानैनि हाबाखौ थिग खालामनानै होदो बाबुखौलाय सोरजोंथो गारबोखो बिबौजों गारबोदों सोदोमस्रि बोथोराबो बारा मोजां नङा नों न'आव थांग्रोदो जों एसे उनाव न'आव थांगासिनो जादो बाजै आदा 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 मा जाखो बाजै
मा जाखो बाजै बाजैलै आदा आदा मा जाखो आदा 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 मा जाखो आदा Hadi nasıl konuşuyorsun? जोमै नों? औ दहाय फुङाव सारन्थाइ गावनानै आब'जों नोंगुमैजों आब'जों गुमैजों मा जादों? थैबाय थैबाय? Ay Gozay, bizer maday maunayman Gozay, bizer ko manalang ka Gozay.
खोनासं दुखुजों बायग्लिनानै मा जाबावनो दुखुनि अनगायै आरो माथो थाबावगो आयै फिसा हिन्जाव जोबोद अनसुलि मानिसुलिथारमोन उन्दैनिफ्रायनो आलो आलो फेदेरबोबाय बेबो साननैसोनि उनावनो मालायनिसो जाहैबाय बेबो थांनानै थैहैबायसो बिफा हे गसाइ सोदोमस्रिनि खाफाल सोर बबे समाव मा जायो सोर बुंनो हानो खाफालनि लिरनायखौ सोर खोमोरनो हानो सुखु दुखुआथ' अराय सम मानसिनि जिउआव फैबाय थायो बेफोरखौ सहायनानै थानांगौ जायो खान्थिखौ मानिनानै सोलिलांनांगौ जायो इसिबां दुखु दाखालामसै फिसा गोसोखौ हमथादो Hoi, boja, दुब्लियाव आलि खोहैनो दुब्लियाव आलि खोहैनोसैलाय औ जाखांबाय जाखांबाय मा ओंख्रै भिन्दि गोजायानो भिन्दिजों माजों आरो जेबो गैला मा खोथालै बेलाय आं दाख्लैनो खोन्थाखादों आना नोंसोरनो नोंस्रा माहाजोना गोथाव गोथाव एवखुमा सावखुमा जायो होननानै दानिसो नोंस्रा माहाजोनाथ' आंनो मा ओंख्रि जाखो आदै होननायाव अमा बेदरजों आलु ना बालाबोथिया गोरानजों मैथा आरो खुसिया भाजा होननानै खोन्थालांबाय हैद नमारगौसो नामाब्रा मा नंगौ नामा बेहा बिदिनो गाज्रि अयभास दङ दाहोना रुवाथिनो ना बेदर होआ बेबायदिब्ला जों बेनाव थानाय नंलालै थानोबो नाङा अनेक दाहोना खारखायो सिगांनिफ्रायनो थांदो हैद थानानैबो लाब गैलालै बेबायदि माहाजोननाव नोंसोरनो गनाय समाव दरमाखौबो हरजोबनाय नङा बियो थांदो थां हैद थानानैबो लाब गैयालै बिदि माहाजोननाव थौलै थानानैबो लाब गैमारा गथा माहाजोना एबार माइखौ गायनाय बायदि मोनसिगोन बियो ओइ नोंथां औ नोंथां मा हालेवहैनोसै माथो खालामबावनो नोंथां गाहाय मावग्रायानो गैलाब्ला थांनानै थानो थाखायथ' जोंनो मावखानांसिगोन आंनियाबोथ' बिदिनो जाहैबाय आं मावाबानो जेबो राहायानो गैलिया बे साला हासुङानो गासैखौबो जाजोबथारबाय एरसन होनानै आंनि दाहोना रुवाथिफोरखौ खारहोजोब्बाय दे नोंथां जालांदो दे हिन्जावखौथ' मोनमारगोन ना मोनमारला सैमायालाय अरगोनसो नामाब्रा आदै खुलुमबाय नमस्कार बैजों थांनो बोजों थांनो माने आंहा मा जादों आरो दा बुंथारसै मा जाखो दाहोना रुवाथि खारजोबलांबाय बे नांथारगौ समाव हालेवनांगौ माइ गायनांगौ गैला सासेबो नोङो जिबायदि दाहोना रुवाथि लादों रेकर्ड दंखायो बिसोरो अग्रेम लायै खारग्रा नंगौ मोजां नङामोनथ' नोंनि दाहोनाया रुवाथिखौथ' बुंनो नाङा अनेक बरनाम जाबोनाय मोनसे सर्तआव नोंथांनाव दाहोना थानो हायो माने माने आं सानसे नोंथांनाव खामानि मावगोन हराव आंखौ थिनहरनांगोन मानो हिन्जाव दंना न'आव जानाय नङा आदै जानाय नङा बेबायदि जानाय नङा मानो होनब्ला आंहाबो हराव खामानि थायोना हराव फाथो लानानै दिरुं सानांगौ खाथि सैनांगौ बायदि बायदि खामानि थायो हराव नमस्कार अब्ला माइरं गैया आं हानाय नङा जागोन आदै बिदिया जानाय नङा आंबो हानाय नङा
आंनो आखा फाखा नांगौ नागिर मावबा मोनगोन खोमा आं बेफोरनि जेबो रिक्स लानो हाया अब्ला आं हानाय नङालाय नमस्कार आदै नाङा दे बेबायदि हिनजाव गोनांखौबो आंनो नाङा गथा माहाजोन हाखौ गायनाय बायदि मोनसिगोन बियो देग्लाय नायनि सोर दाहोना थाफैबावो बेनाव नोंनो हाखौ आदि होथारनांगोनब्रा बियो गवा आंनाथ' आदिल' नङालै हायोबा गावनिसो खालामना लागौ निरापत्ता पाट्टा नाम्बार खालामना लानांगौ आंबो बेखौनो बुंदोंमोन बिनि बिबथै बिबौ आरो बिनि न'आ बबाव बे गथ'आ माब्रै मिथिनो जोंनि न'खरनिनो गथ' न'खरावनो थागोन नाथाय बिहामजो फिसाया जाय अननाय जिन्जिजों बे न'खरखौ मोननानै दोनदोंमोन बिदिनो सोलिफिननांगोन बे न'खरखौ फोथांफिननो थाखाय सासे बिहामजोनि गोनांथार नाथाय आं बुंनायखौ खोमाखौनो होआ रोमै फिसा खोनासं न'खर गंसे सालायनो थाखाय ओंखाम ओंख्रि गाननाय जोमनायनि अनगायैबो आरो गोबां थाबावो जेराव नोंसोरो बिदा फंबाय सानैजों न'खरनि गिदिं साखाखौ आलो गोजोन रंजा खुसिनि गेजेरजों फिदिंदोंमोन दिनै नों हारसिङैब्लाबो बै समनि आलो गोजोन समखौ लाबोफिननांगोन फिसा दिनै नोमथैया थिगखौनो सानदों फिसा रोमै ओइ रोमै रथ'नाय आं नोंखौ नागिरनाया साननैयानो जाबाय मानो आरो सोंबावदोंसो मानो नों बावबाय दाखालि मा बुङामोन सम थानायावनो नों गासैबो बाथ्राखौ आदैनो खिन्थाना लाजोब नङाब्ला जिउ मोनसेयाव गाबनांगोन आरो फैमालनि अरजों खामग्लि जानांगोन मानसि थाखो नों नोंहा आंनि थाखाय मानो खर' सादों आं मा सानदों आंहा मा जादों बेखौ आंसो मिथिगौ नों मोजां मोननायनि दुखुखौ मोनदाङाखै आंनाव सों आं जायखौ मोजां मोनो जायखौ मोननो हास्थायो बिनि गोजोन खुसिखौ अरायबो नुजानो लुबैयो नों हिनजावफोरनि गोसोखौ हमनो हायाखै आरो नाजायाखैबो आंखौ जेरै दुखु होदों बेखौबो नङा आं बेफोर बाथ्राखौ गासैखौबो आदैनो खोन्थाहैजोबगोन ना आंनि समाय नों बेफोरबायदि हालोदाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंना आं उदांखौ मोजां मोननाया गासिबो नंखायजोबसोमोन बियो आंनि गोरोन्थिसोमोन जाय जाथाया जानानै थांबाय जायखौ नों दा नुगासिनो दङ आदा बाजै थैनायनि दुखुआनो दासिमबो आंनि गोसोनिफ्राय खाराखै आरो बिदि समाव नों आदा दिनै मानो इसिबां मोखां सोमसोम नुजाबायखो नों दिनै मा खालामनो फंबाय मानसिया सानो मोनसे इसोरा खालामो मोनसे दिनै आङो उदां फिसानि थाखाय सासे बिजामादै मोजां सायख'ना दोन्दोंमोन खरस बरस गासैबो खालामजोब्बायमोन नाथाय मा खालामनो दिनै बिनि हाबायाबो फेलें जाबाय दा फंबायासो बे हाबाया फेलें जाबायब्लाथ' जोबोर मोजांनि खोथा रोमैजों उदांजों मोजां मोनलायो बेखौथ' नों आदायाबो मिथिखागौ आदाया जेबो सानाब्ला उदांजों रोमैजों गाबोननो हाबा खालामना होनसै मा सानो आदायालाय आंहा बेवहाय साननांगौ बुंनांगौ जेबो बाथ्रायानो गैया फंबाय जावैसो रोमैया जुदि मानियोब्ला बिसोरनि हाबाखौ रोमैजों जेबो खोथा गैथारलालै बे हाबाया गाबोननो जाथारनांगौ आदा
नों सोरखौ साबसिन मोनोमोन? आदाखौ। नोंलाय बांसिन सोरखौथो मोजां मोनो? आब'खौ। आदाखौ। आब'खौ। आदाखौ। आब'खौ। आदाखौ। गुमैखौबो। बाजैखौबो। गुमैखौबो। बाजैखौबो। बाबुखौ नुब्लानो गुमै आरो आब'खौ नुनाय बायदि मोनो आरो नोंखौबो। बिनिखायनो दिनैनिफ्राय बाबुनि मुङा रोमै। रोमै। उदां रोमै रोमै। उदां रोमै रोमै।